Hey guys, welcome back to my channel Jiri Baro. So, नै जोङो दिनै भुटानाव बेरायनो थांनो नागिरदों। नोंथांमोना नायलांबाय थादो मा दं नुलांबाय थागोन। Ở đây thang nước phải nó. Có ba quan trọng hơn mình lên sao? Mà bây giờ có bao nhiêu nữa? Anh ta nói gì cũng không được. Oh my god, so nice.
Lo garis. Siङाव हाबनो मोनला नालाय बाहेरावनो जोङो फट'खौ लानानै थांबाय। बेसे 60 delaisri picnic spot आव जों मोनफैबाय ओमफ्राय आरो आंबो थाइसे मानसियाबो ग्रियादबायानो नै थाइसेया गोमोन सम नुयो वाटारफलखौ नुलानोलै दाना हाबनो लानो मालाय Rolonga? Nuखानायमोन भुटाननि बर्डार खालामना लाबाय बिसोरो फैला दैया बेयावनो फट' लानोसै
दैयालाय मोजां साबानो दं ओजा सानिफ्राय रन दैखौ नुवाखैमोन माथो नुनायसो जाबाय ओइ माजबादावसो मोजांसिन ओजोंबो पिकनिक स्पट माजबादाव जोंहा आफामोननिथिलै मा होनदो देलायस्रि पिकनिक स्पट ओइयावबा मा ओइयो अन्थाइ कुवारि होननाया इनो होमबा न' अन्थाइ कुवारि सिलिकननि बा दैखौलाय आंलाय बोरै बारगोन बैथिंसो थांनांगोन फट' थिखांहैसोनोसै इमान गोथौनो नालाय वाटारफला आरो हिमालय फट' लानोसै इयावनो संफायदो खोमा इसोरो माबा सिलिन्डार फिसा लाबोनानै संफायदो खोमा मालाय अराव संदो जा बन लाबोफानांगोन जों इसोरनिखौनो जाना थांसै इसोरनिखौनो दै बोहैदो जिरि जिरि बोहैदो खोलो खोलो बोहैदो नंगौना मानसिया हागोन ओइ टिसार्ट दङ ओइ सोंथेनाय दङ हे ओइथिं फै फैबाव माथो थांदो नायनाया अन्थाइफोरा एखे गोथौ हाबना थानाय नालाय लोरिखाया न' लोरिखाया जोङो देलायस्रि पिकनिक स्पटआव मोनफैबाय थिखांसै दे जोंनिया फैबाय अन्थाइ गिदिर गिदिराव जनानै न' आयौ मास्क फुबाय आङो बक्स लाबोफानांगौमोन जोङो फिसा टिक्लुक्लु ना बक्सलै बक्स देलायस्रि पिकनिक स्पट होननायफोरबायदि मोजां साबानो बगामाथि मोजांसिन आरो न' खाथियावनो सोरबाफोर फैनो गोसो दंबा फैबानो जाबाय लोगोफोर बगामाथि नङा इयो देलायस्रि पिकनिक स्पट भुटान बर्डार खाथि जायो ना खायसेया फट' थिखांजानो रेडि साब्रैबो रायलायब्रबनानैसो फैबाय जोङो बेलेगखौ आरो लोगोफोरा हामा मोननांला आरो खोन्थानाय जायासै बरिया
मानसिनिया लंपेन्टआ गोलैनानै हा ओमफ्राय मा आंखौ खनसे थिखांबाव दे क्या नज़ारा है वाओ ब्यूटीफुल ओरै दाब्लायब्ला नोङो मानसिखौ हारसियो हमलाय आंखौ थांनोसै जोङो दा खोमसि नुदोलै इथिंनिफ्राय आं थांनांगोन जेकेटखौ गानना लानोलै हमनाय गानना लानो बिसोर फाननायखौ थिखांलाया नामा इसोरो फट'सुट थिखांनायनि माबा गैया इसोरा दिनै सान्दुङाव थानानै बेयाव खनसे दुगैना थांनांगौमोन जों जि लाबोनाय मोनबा ड्रेस लाबोफानाय मोनबा दुगैना थांनो हागौमोन जोङो गोजाननिफ्राय फै खनसे थां नाय जों दा थांसै टाटा मान delaisri Seri contact green tala tambah delaisri nama delaisri picnic spot bye atau bara mansian gitara bara mani gaikian माबा डिसेम्बरनि आरो बाय लास्ट थांनोसै नेनो बाबाय
बोराय खासिया सेखा खख्रिखौ जानजायनिफ्राय ओरै दिहुनना जबे जबे हुबाथाय गिसोबाय आया बोराय खासियालाय सेखा उनना होनायखौ बया गिदोंमोन आं सेखा बख'नायखौ जोंखौसो आं गासो खोमालाय बबावबा दानफ्लांबा मा जागोन होनना आथिं आखाइ बायजोबबा मा जागोन मोदोम सोबायलै सिनायासो जानो गोथाव गोथाव माथि बायखो आब' जोंनि नामानो बुंजा मेंबाय सां बिराद ओइ नै लामा लामा जि आराम लामाफोरा इथिं थांसै न' खनसे थिखांनो हागौमोन थिथा थांसै जों थांनोसै दिनै सान्दुङाव थानानै गोजा जाफेरा जालायलांबाय आङो नैयाव फट' थिखांनो मोनासै लामाफोरावसो जों दा थांनोसै न'आव ओमफ्राय कुमारि खाताफोरावनो माबा मोनसे जालांनोसै ओंखामबो जाखाना फैदों नालाय जोङो चावमिनफोरखौनो जाहैनोसै जानोसै गारि दोनबाय मा जागोन चावमिन जानो चावमिन हा बेसेनो फुल हाफखौनो जागोनलै चावमिनखौ हाफ जागोनलै फुल जागोन हाफ जागोन ना फुल जागोन जा नोंसोरो दखान हाफ जागोन बियो जिलापि जायो पुवा हा नै जिलापि जानोबा पुवासे लायखो पुवा एक पुवा 35 चावमिन जाया नोङो आखाइ सुनि आखाइ सुफाय
जोङो बिराद माबा बिदां फादोलै न' अन्थाइफोरखौ YouTube dong ya. YouTube dong. Malam nih. Kami nào phun đi nữa là nó phun. Mình đi. Không bên đi. Phun. Dạ. Nó tắt hết. Ini kok kita. Mau tahu. Mau tahu mak. mau sana Mau super à? Membaca kan ya. Mau suhuan nih. Hah? mày á Mau suhuan nih. Sup tuh mau tahu kali. जानोसै आरो जोङो बेरायनो फैनानै न' सावमिन जानोसै होमबा जानोसै इ जेलफि जाग्राया जेलफिसो जायो ना इनिया सावमिन जागोन Chowmin. जिलापि मिथियो Mending goligin. मोननै गोलैगोन Ini lah. Jangan tuh. Mending lah. जानोसै आरो जों ना जिलापि रानलायसै दे जादो होनना गिलासानो हामा जिलापिखौसो जाग्रोनांगो Jilapi. Enggak? Ya. Agak nak coba ya. Enggak. Đừng bầu lo. Video thằng ra thật. Rồi. Còn mình có lắm không làm. Jilapi piat India nanti jadi. Ya. Yang Tamulpur lihat mana? Rất phù hợp với thực sự. Chào rồi. Thau ná. जाबाय दे जों जाबाय थानोसै जानायखौ खिथिबाय था स' लोगोफोर भिडिअआ बेखिनियानोमोन नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो उननि भिडिअ लोगो मोनलायगोन बाय दा जोंहाय पिक लानायफोरखौ होनोसै नायदो नोंथांमोना